Thaba. Sabai deh. Sampai dini pagi nini arena isi oंखाम दौनाय. Nah, nih guys, nangge besadfोरखौ लाजोबबाय. मा नांगो? itu solid. Ada itu masalah itu lah. Jadi itu nambur. Sakala nambur. Akan nih, जोंनि आबर गुमै होनाय गामसा नायना आग्रा बाइक खिथिलायथिं बिदिथिं बरिया आरोना गाइस नै मन्दिराव खुलुमबा बिदि गाननांगौ आरो दा जोङो मा खामसो नांगोन गय फाथै होनोसै आराम समायना दैसो बाबा बेलेगाव फायनानै हाबनाय जाबाय माने मन्दिराव मालायनि मन्दिराव भगबानाथ' एखे आरोना लगायनांगौथ' बिदिनो होमबासो हाला लगायबाय थानांगौ होमबासो मोजां दालिंखौबो होजोबखाबाय दे किसमिस सब मोनजोबखानांगोन इयाव मोनजाबाय बुटखौ होबाय आं हाइजेंखौबो होनोसै जरासे हाइजेंआव ना बागेन दिनै नम दे नोंनिसो दिनैनि फुजाया नम दोङो जोंहानि गुमै ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि आब' ओमफ्राय दिनै भागिनिनो आरोना एसे ओंखाम दौनाय ओमफ्राय फार्स्टआवनो एसे मन्दिराव खालाखौ होना लाग्रोबाय एसे बोर बिबाय ओमफ्राय दा जोंहा भागिनायनो दिनै गाबखायाखैना बरिया दोनखायो माने दिनै भागिनि दिन ना फुजाया इन्ट्रेस्ट जाखाबाय आरोना बरियानो नै नोंबो नम मोनलाय दे बेनिफ्राय दा थुगि होनाय खुलुमनाया जोब्बाय बेनिफ्राय दा 11टा बाजा हिसाबनि 11टा टाइमाव माने एसे ओंखाम दौनांगोन आरोना भागिनखौ जितुबा एसे नायखांनायावनो खिथाखायो नालाय पन्डितफोराबो दा नेम बायदि एसे खालामसै आरोना दा आंनि आखाइजों भागिनखौ जात्रा ओंखाम दौनोसै जुदि नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट दोङोबा भिडिअखौ जोबना लासै नालांबाय थादो लास्टाव लासै माबायदि जायोना नायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम आरो बुंनो थांबा माने जोंहा भागिन दोङोबाबो रावबो बिदि खालामाखै ओमफ्राय रावखौबो एख' माबानायबो जायाखै दा जोंनिया नै गुमिनियासो फार्स्ट जासिगोन आरो माने जोंहा भागिनखौ हौवासा दे लोगोफोर जोंहा भागिना हौवासासो रेडि जाबाय जोंनिया दा नै खामानिया दा दिनैसो फार्स्ट टाइम नालाय माने जेबो खामफेराखै आङो मायबा मायबि दौनांगोनो मायबा मागुर ना नांगोनो मायबा ओंखाम नांगोनो ओमफ्राय मायबा मायबि दांग्रुबनो होसोनो नांगोनो भागिनो दिनैसो फार्स्ट टाइम माने दिनै एक्सपिरियेन्स लानोसै जाहाथे नेक्स्ट टाइमाव जोंहा भागिन मोननो जुदि माबा मोनसे खालामोबाथाय एसे मिथिखानाय आरो माने दिनै एक्सपिरियेन्स जाखाबाय आं माथो जिरायनांगौ ओमफ्राय आं इथिं जिनोसै माखौ दामनो खामखौ आङो आखाइजों दौवालासिनो मादो दौनांगौ होनबालाय आखाइ सुनो दै एक्सट्रा लाबोखा आंनो एनथ'बा आंनो आखाइ सुनो दै लाबोखादो दे नोंसोरसो आंथ' जेबो मिथिया आयनायालाय आयनाखौ लाबोदो जागोन दे न'नि आयनाबाबो जेबो नङा इयो फुरा खामानिफोरा इनो ओमफ्राय आरो माबा नांगौ बेखिनि आरो न'खौ दि थाग्लार बादिबा लागौ आरो न' दे भागि नों दांनांसिगोन दे दे गावनो गोसो बायदि लागोन नायदो नै भागिनिफोरखौ खामबा मा मा गोनां जायो भिडिअ नायना लाखादो वाव जात्रा खाथियाव फाय उनाव खेबसे नेक्स्ट खाथियावबो सारे बाय बांला दे माखौ हायो नोङो बेखौनो ला दे जागोन दे गावनि गोसो बायदि माखौ दाङो नायदो एबार नै वाव लाजोबदो नों माखौ गोसो बेखौनो लाजोबदो दे मोनथारसिगोन नायलाय दे नायदो वाव बरिया आसानखौ जाबाय इखौ दो जाबाय दे इखौ मोनबाय दे नोङो दै एखेबारे सेंग्रा देरसिगोन लटारि एबार नायदो फैसाखौ दोनदो दे दांबायना वाव बरिया नोंसानो हरखाबाय नायाबाय बरिया ओमफ्राय दे आरो माखौ लाबावनो जागोन दे जासिगोन दे माबाबाय इयो गान होखानांगौ इखौ भागिन नोंसो गोदोर जाबाय होनबा न' दे भागिन नोंनो गोदोर जाबाय दे एखेबारे इखौ लादो नों आराम खेबसे गाबदो दे खेबसे गाबना होदो
खामखोना आरो दे आइ दैखौ लोगोनि आखासजों लानो जेबो गैला इयाव माखौ फास होनांगौ दा ओंखामखौ जात्रा ओरैनो नोरै खालामफ्लानोसै आं ओरैनो नोरै ना बेल' सोलादो ओरैनो दै जागोन ना दे जागोन दे ini memori siapa habten saya bahai boria oh nama tadene yo mam buja jusen ओमफ्राय नैखौबो नोंसो बाहाय न आइखौबो इदो मोजां दे सेफ्लेनाय दे हामदो थागोन दे इयो दे मेनाव नै बागि नै जागोन दे इदो मन लांबाय थागोन जागोन दे एबार नै गोदैखौबा मोजां नांगोन इयो मिथिबाय ना दे नै गोदैखाय जागोन आरो नै दे उथारदो जाबाय दा जेबो खामला गैला ना आं खालायख' आं माखौ ददैखौनो फार्स्ट जानोसै जागोन दे जागोन दे न टेस्टि जाजोब्बाय रेडि न गस्ला नैखौ लालायदो नै गस्लाया वाव हाबजादो बरिया ओमफ्राय मोनसेखौ इथिंगालै असेथिं दे गाब जेबो नङा गाबबाबो जाबाय फिसा खालामनो हायो नै नायनो हागोन दे गाइस मा खालामनो गोनां जायो नै नुदों ना दिनैसो फार्स्ट टाइम माने एक्सपिरियेन्स मोनबाय आरो उल्टा सोना ना दे दैथिंगालै नै जाबाय दे आरो मोनसेयालाय जागोन ना जागोन दे माबागोन बरिया नुलायलायदो समायना नुलायलायबाय जागोन दे दोनैयाव सोना दोनैखो सोना दोनैयाव आखाइ लाबाय थाथों दे जाथों दे बेखौ दोनहैजोबदो जाबाय दे